Yakubu Kupur, saya besar di kisah berarti bagaimana nih? Bagaimana sampai jiwa yang hari pengayo? Tini tuno kau, iman kaisana buskan gotone, ciri bokro baik tung pelajar jora, ongkor kacung berkamon. Kini खेला का साबै साबो उनका बादायलायनांगौ हामबाय दिनै सुजुतन साइमानो दिनै एडिसि हापां तरफ থেকে টিপিএল ত্রিপুরা প্রিমিয়ার লিগ খেলা প্রত্যেক সাবজোনাল ওয়াইজ চলি দंगो दिनै जिन खुमुलुं साबजोनाल बाय हेजामारा साबजोनाल दिनै खेलांना एक्चुअली फिल्ड दिनै जे पाइनाय अ टीम क्वार्टर फाइनल थांनाय डाइरेक्ट गोबांमा थायो बो गोबांमा टीम क्वार्टर फाइनल थांजाक दिनै अ खेला पाइमा याबो जों साब साइमा लायनाय जे नेक्स्ट दिन जे क्वार्टर फाइनल साब थाङै दं के फाइनल के बो जागा नै अब सेमी फाइनल फाइनल अब क्वार्टर फाइनल सेमी फाइनल ते फाइनल अब आं जे साइमा मते क्वार्टर फाइनल के जानि डिस्ट्रिक्ट वेस्ट बा सिबाजल डिस्ट्रिक्ट खेला हंगाके वेस्ट अफ फंनाय सिबाजल फानांनाय बाता खवाय बाय आमते इंगे सिस्टेम किन्तु आं जिसु जों न्यूज मामनि सेमी फाइनल बाय फाइनल खेलानो कदर कांनाय सिन खुमुलुं नंनाय हिनै आं जे साइमा मते आं नरना न्यूज रै दं लोकदं जे खेला थमान तै बसु जते लोकबा अब गई सिसाइ थाकेना ओ ड्रग्स जे नामान तै अब सिनि तिब्रामो था एदिसि हाबां फाइमाया गुलो आर हाबां फाइना सिगांबो जों कासिन क'क्राझाराव सिगलारावनो ड्राग्स ता जाबायदि ड्राग्स एमन जिनिस सिनि युथ रंनो एमन बाबि नस्त खाय दंखा तरक तरक एमन बाबि सेस खाय दंखा जों जुदि साइमन युथ थंगा सोसाइटिनि बेकबोन याबा ड्राग्स एमन बाबि हाबका एमन बाबि कलखा जों अब साना मते जों जतन साइमान दं आबागै आं कासिन रिक्वेस्ट खायो खेला दुलान बिसिनतै जों तिदिरिसि हापां तचिन तिब्रामो था तचिन बबाग्रानि इंगै जों कासिनो क'क्राझार मुं खेला दुलाव इनभल्व दंदि ड्राग्स ता जादि दफानि बागै सामुखायना बागै जबान बा जुरेदि दंबायदि ड्राग्स जाजाक बरक ड्राग्स जानाय बरनो बर जीवन फानो सुजातिन बाय काहामान सुगै माया दफान सामुखायमि आबागै ड्राग्स जायाबुय अ ड्राग्स नि गानाव थांयाबुय सरि काहाम करंके जिन दफान बाय जों सामुमा तांनाय आबै आं सिलारन कबगो प्लिज रिक्वेस्ट खायो जरा ड्राग्स ताबु याकार दि आर जेता यंग जेनेरेशन कयो ड्राग्स दिगि जीवन टास्ता थांनि बेलेके हामबाय दिनै वेस्ट जोननि बिसिंगो काइनै साब जोनालनि बिसिंतै दिनै अर फुटबल खेला उंनाय इंगाकाय म चिनि बुबाग्रा रासायमा सालनो रुगै अ टुर्नामेन्ट चेंजांमानि इंगाकाय जोनालनि बिसिंगो साब जोनालनि बिसिंगो जे साब जोनाल क्लाइमानि बिसिंगो अर अनेक फाइट खेलेका इंगाकाय आबनि बिसिंगो तिनिखाय जे कप्लाय बाय कप्लाय तिनि अरंनाय एगार बरक कप्लाय थांगा इंगाकाय बरक जुनाल बरक थंनाय गाबोन फरेखायनो अंक थानाय तिनि अर चिनि जुनालनि म फाइनल हिनमानो इंगाय सबसे फुटबल जे खेलामोन म कायसा चिनि सिकलारनो ब्लेके खातुं रिखा सबसे कतर पखंखा जे चिनि कामियाम से तब जे ड्रग्स साइ तंमानि खियारा सिकलार बिबनो जागावो ड्रग्स बाय कबुल जागै तंमानि जों सालबुंबुनो नगो थैमानोबो नगो हस्पिटाल लेंगि क्लाय तंमान बो नगो अजरावो तब टिटिएडिसि गभर्नमेन्ट या फिर नाहारै जे गोबां मा सरकार दं या फारमानि बिसिंतै बा बिबनते सुबामुंनि बिसिंतै जे टुर्नामेन्ट तब खाय दं फुटबलनि म बेलायखेनो काहाम इंगाय अमो बाय गोबां मा आमसायनि आनि मकलब नुगो आं गोबां मा जागा थांमान नुगो ता कामि आमसे गोबां मा जागा फुटबल खेला चलुइ दं ताते सिकलारक आगिवो जता जारा ड्राग्स नि फासिंगो हिम तंमानि बर आ लामानि करवै ता बैसे फिरगै फायगा काहाम लामावो एबं खेलावो बरनि बका हाबै दं म कासे पजिटिभ साइड एगा आबुनि बागै आं साननो नायो सारा त्रिपुरावो चिनि एडिसि आमसायनो कारिबो सारा त्रिपुरावो जुदि अ फुटबल नि पाइमाने या गुलबो जों भलिबल एगा क्रिकेट एगा हकी बा आमतिरा गोबां मा काचिनि इन्डिजिनियास अनेक खेला दंगो अमरनो जुदि एडिसि गभर्नमेन्ट चुबा चुरि माने बिसिंतै जुदि मुथंरि मांखाकाय सुदु सलासिमिया बुरै रंनोबो गोबां मा हादुदु रक दंगो गुलास दंगो आमतिरा गोबां मा खेला रक जुदि बरंनोबो खातुंरि मांखांकाय गोबां मा चाराय जारा ड्राग्स साइ तंनाय बुरै रकबो गोबां मा चाराय ड्राग्स जाव होन जों साइमानो एगा बरकबो फिरगै फायन होन खाखायो गाय आं खान नायो जे कनैनि बातायनाय बिसिंगो कायसा त चेन्नाय कायसा त जिदिनाय आहायपन बखा बायनानै करे कायसा ताक्लाय हारिपन खालिनि बागै जों ताइसे प्रिपारेसन माननाय इंगा काय तिनिनि खेला काहामुंथुन नायथकुंथुन एवं बरक
अरन हयते न नेशनल लेभेलाव थांनानै चान्स मानथन अमो नांनाय हामबाय pa ma ka pha ka bu ro ba Hai dong lo. Hambai kini daftar bilage bangzam. Balen nomor sangkat diri not ngomong terubah sini kumulong apa ini kesampuk mengajar media meskun